हेल' लोगोफोर, welcome back to my YouTube channel with another video. So' लोगोफोर, नोंथांमोना नायगासिनो दङ बड' लेंगुवेज जिके इउटुब चेनेल। स' नोंथांमोना फार्स्टआवनो आंनि बे चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब, लाइक, कमेन्ट, शेयार खालामना होनो थाखाय गुरै खावलायहरनाय थाबाय। स' गासै भिउवार्स, नोंथांमोन जों दिनै सावरायगोन बिथां हलिचरन नार्जारिनि सोमोन्दै। स' बिथां हलिचरन नार्जारिया 10 मे 1994 इं मायथाइयाव दानि क'क्राझारनि आदाबारि गामियाव जोनोम मोन्दोंमोन। जोलुर गेलेनायाव गावनि रोंगौथि गुननि बोलोआव बिथाङा 2011 मायथाइयाव 19 बोसोरनि आरो 2012 मायथाइयाव 23 बोसोरनि भारतारि जोलुर दोलोनि पाइलान एर'स आरो डेम बादि गोजौ थाखोनि क्लाबफोरखौ दैदेनबोदोंमोन। गुवाहाटीयाव खुंनाय साउथ एसियान गेम्स 2016आव भारतनि फुटबल दोलोनि जानानै गेलेनायाव बाहागो लानो हानाय बिथाङा गिबिसिन बर' फिसा। बेवहाय बिथाङा 11निफ्राय 19 बोसोर बैसोनि नेसनेल जोलुर बादायलायनायाव गवा दोलोनि जानानै गेलेजेननो खाबु मोनो। बेजों लोगोसे आरोबाव 2017 मायथाइनि फिफा वर्ल्ड काप 2018आव गेलेनायनि थाखाय सायख'जाबावनानै बिथाङा बर'नि जारिमिनाव रेकर्ड लाखिबावबाय। आरो बे खेबाव भारतआ वर्ल्ड कापआव हानजा डि आव इरान, अमान, गुवाम आरो तुर्कमेनिस्ताननि सारियाव जायगा मोनदों। हलिचरननि दोलोआ 16 जुनआव अमानजों आरो जुनआव गुवामजों मोगा-मोगि गेलेनाय जाबाय आरो बिथाङा भारतारि फुटबल दोलोनि फरवार्ड पजिशनआव सासे राफोद गेलेगिरि। Thanks.